लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय ओमफ्राय जोङो बारियावहाय दाख्लि गय गाय गोदानखौ माबायदि जाखो माबायदि माखो नायनो फैदों आरो जोंनि नैबे बोरायजों आंजों दायो नोंथांमोना नायलांफाबाय थादो जोंजों लोगोसे ट्रेक्टराबो जि दावरावखा आयु माबा फोनो नागिरदोंदां बैयाव ना सिखाया लाथ' ओमफ्राय नैबे आलु गायदों आलु मागोआव बुरनानै जानोसै लाव बिफाङा दाखालि थैनाया राननाया दायो नै जाखांबोफिनबाय हारसिंनो दै माबानानै आरो दै थानानै दावरावखा ट्रेक्टराबो मा फोनो नागिरदों बेसर फोनो नागिरदों बेसर नै बेनो जोंनि गय बारिया बेखौनो नायनो फैदों जोङो फिसा गया दाख्लैसो हाग्रा दानस्रां होदोंमोन दसेनो नै जाखांबोफिनहांलायबाय जोंना मिस्टारा दानस्रांगासिनो आरो दायो बेलासियाव ओरैनो थास्लायस्लाय होननानै दसे खामानि मावफैलाबायबाय मैथा बिफाङाबो नै बोरायथारबाय थौलाय बै जोबनायथिं नायहैथारनि रानस्रावस्राव आयु नै आफाया माबा जावगासिनो मा होनोमोनलाय जावाखै माबा हाथर दिखुगासिनो बैनि नारें खागुजिया गैला बैना दानस्रांदों हाग्रा बैथिं जाम्फै दङ बे जाम्फैयाव दसे थांला बायनानै नायनोसै माइ दंमोन नालाय जोंहानि बेखौनो नायनोसै जों दाख्लि कार्तिक गासा सावनाया ने बाबा खाला खाला जेकेट गोदानखौ गानबोथारबाय बिबौ होनाय मालाय बिबौ गिफ्ट होनाय हा औ हर आङो दिनै आंनि हासबेन्डखौ मोखां खाथियाव देखायनो र' माने मोखां खाथियाव देखायथाराखैना ओमफ्राय सोरबा सोरबा नायनो बियो गुमैखौ देखाय होननानै ओमफ्राय आं दायो देखायनोसै आरो नै बेनो आंनि हासबेन्डआ ओमफ्राय नै बेटाया बिमा फिफा फिसा दुब्लियाव माइ नायनो फैबाय जोंहा माइ नायनो फैदों आरो लोगोफोर बे आंना नै फिसालाया रायखांगासिनो दंथारो बे मैया जिबौ अरजानाया मा नाममोनलाय आरेन क्रिसन बे जिबौ अरजानायखौनो रायखांगासिनो फिसालाया आंना खर'आव गिदों ओमफ्राय आखाइयाव मेराय जानाया थैखोना माखो होननानै सोंबाय थायो आरो आंना फिसालाया बहा खायो एसे गोजान मानिल'सै जोंहानि माइखौसो जानो नागिरदों हनै मालायनि माइ जानो नागिरहोलाबायो मोनबाय नै जोंबो माइ बारियाव सफैबाय लोगोफोर जि मोजां जाखादों नै बिदांफ्रा गोलाव गोलावनो
अबाव थांखो नोंलाय दैयानो गलांदोंसो अबाव फुख्रिनि दैया गलांदोंसो हाबाखै गलांनांगौसोब्रा गलांनांगौ आं हाबनांगौसो गलांदोंसो नायलाय अबेथो नायालाय नै जोंना फुख्रिया बेनो बेयावनो जि ना सारनानै मोनो जोंहा माबा मा होनोमोनलाय मा फुख्रि माबा गोजा बेयावनो नै जोंहानि माबा फुख्रिया जाम्फैसिम मोनफैबाय जोङो जि ना मोनखायो ओमफ्राय जोङो दिनै मोनानायखाय सारला ओमफ्राय मालाबा ना सारनायबो होगोन आरो ना मालाबा र' साननैसो उनाव सारनानै बेखौनो देखायगोन र' ना सारनाय ब्लग नेनानै थाबाय थाबानो जाबाय जि गाहायखा आङो ओमफ्राय बोरायजों माबायदि फाफ्लियावनो थालाङो ओमफ्राय फिसालाया आंजों गोदोनायावनो थालाङो आंनिफ्राय जौसिनसो जासिगोन नै फिसालाया ओरै थिखोनानै होदो आरो फिसाया नै लोगोफोर आं मा कन्टेन्ट लाबोनो साननानैनो दासान्दि भिडिअबो लाबोनाय जाथ'थाराखै ओमफ्राय मा होनो मा लाबोनो जायो कन्टेन्टखौनो मोना आङो नागिरबाबो ओमफ्राय ओंखायनो दिनै जानला मोनलाखौनो होलाबायबाय जोङो दुब्लियाव बेरायफैनायफोरखौनो होलाबायबाय आरो मालाबा समाव कन्टेन्टखौनो नागिरनानै मोना मा भिडिअ लाबोनो जायो आरो सानबाबो मोनथिया थौदो थांसै नामा फिफा फिसा थांसै दा नुबायना नों गुमैखौ दिनै देखायबाय आं नै जाबाय खानाया लावथारबाय नै बिफानाबो फिसानाबो सिनजानो मोनाखै जि गोलाव गोलाव जाखाबाय उनथिंजाय नै रलाय गस्ला माबाया जाबाय दा लोगोफोर जोङो दायो दुब्लिनिफ्राय न'आव थांफिननोसै ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नोसैलाय ना मा होनो आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन लोगोफोर उनाव बाय बाय